बहा ओंखारदों जिबौआलाय बैयाव वा नै बेवहाय बिराद गिदिर मासे जिबौ ओंखारदों बे मा गामि बेयो गेजेर गामि मास गामि होननाबो बुङो ना uru nama हेलो गाइसमोन अजगर जिबौ ओंखारदों आरो बे अजगर जिबौखौनो नायनो थांगासिनो आङो आरो जोंनि गामि खाथियावनो मासे गिदिर अजगर जिबौ ओंखारदों आरो बेखौनो नायनो होननानै थांगासिनो फट' बिदिब्ला आंजों लोगोसे बै अजगर जिबौ नुगोन लोगोफोर दिनै नोंथांमोनाहाय अजगर जिबौ नुनो मोनगोन आं गोबां दिननिफ्रायनो बे जिबौखौ दिन्थिनो थांगासिनोमोन आरो दिनै आङो फाइनालि बे जिबौखौ दिन्थिनो थांगासिनो सल' ओंखारनाय जायगायाहाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासगामि होननाय गामियाव आरो दै मासगामि होननाय गामियाव मासे जिबौ ओंखारदों औवा सिङावहाय बेखौनो नायनो थांगासिनो आरो माहाय थांबानो मोनहैगोन आङो जाबो फैदों आरो दै आङो जाब जाला माला ओंखारनानै फैदों खबर मोननानै नायनो होननानै सल' मोनबायसिगोन आरो ससे थांब्लानो मोनहैसिगोन मासगामि अजगर जिबौ नुसिगोन सल' बहा मोननाय औवा सिङाव ए नै बिराद मासे ज' जादों आरो फैदो बिदिब्ला नायहैनो जिबौखौ অজগর জীবন মহেন্দ্র बहा मोननाय जिबौखौ औवायाव औवासोआव मोनदों गिदिरा खै केजिसो जागोन 15 किल'सो जागोन ना आवाज होदो बारनबा हमनो दाम जागोन ना जिबौ अजगर जिबौ बे गुरुं लाब्रा नोङो मबाइलाव फायगोन गुरुं ला बोनुआ मासिं खुबाया माथिं जाना दं karena जेबो नङा केमेरा खाय बे गुरुं सारा मबाइल ला गोलैबा Lele kubaya. Gua male. Lele. Hey orale. Bocana. Hey, goro solo nai de, goro solo nai de. Forest tali horla di horta. Police ni horta. Solai de. Lele, goro solo nai de. Pura ऊपर पले. ले 15 किलो से जागोन ना हेलो मोला त सम्भव मिलो न बाटे ए राखिन के दे मोला त सम्भव होला बे मोला मा ओइ ini देखो hasilnya gue ada apa cuma ada itu gila deh ini dah kayak Kuliah sama tu napa itu? Bang kuliah. Lo bosan kan kan sabe? Ulah boy mari aja. Kalau ulah je. Ulai. Kira lah nu. Dekat dua kali dah. Tar liu dah orang dah.
Mending mah gede kuwe aku kok tahu sih le. Siapa ini? Hah? Nih, mo장 naik kado. Ini tulis di markas ini, Forester. Masih udah kan? Iya, ini. Ini? Oh, iya tolong. Itu dia he. Itu mari. Iya. Tuh nubai, sibuk ya. आरो फरेस्टारखौ लिंहरदोंनो आरो दसे समनि उनाव फैगोन आरो लांफैगोन आरो फरेस्टाराव माने बेफोरबायदि जिब जुनारखौ माने बुथारना गारनोथ' हाखाया आजिखालि मानोना बिराद खैफोद जिब जुनारनि सायाव बिराद स्ट्रिक्ट एक्सन लायो सरकाराहै आरो जोंनि इउटुब चेनेलावबो जिब जुनार जुदि बुनाय थै ओंखारनाय माबा माबि भिडिअ होयोब्ला लोगो लोगो चेनेलानो डिलिट जायो बा बेन जायो ओंखायनो जोंबो बिराद हुसियार माबा खालामनानैसो इउटुबखौ दिन्थिनो नांगौ जायो इउटुबाव भिडिअ खालामनांगौ जायो जेबो माने एनिमेल हेरेसमेन्ट होनाय भिडिअ जानो मोना ओंखायनो बिराद स्ट्रिक्टआवसो जोंबो भिडिअखौ लानाय जायो आरो आं बेखिनिखौनो दिन्थिनो हाबाय नोंथांमोननो आरो जेबो बेनि अनगा जेबो दिन्थिनो हायासै मानोना जिबौआ पुरा ताग्रा स्ट्रं जाखाना दङ बिराद आवाज होगासिनो रागा जोंदों बियो हमना लाबोनायनि आरो मानसिनि माबाफोरखौ नुनानै बिराद रागा जोंदों ओंखायनो माने नैबे समाव बेखिनिखौ दिन्थिनानै नोंथांमोननो भिडिअखौ आङो दिन्थिनानै दिनैनि ब्लग भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बेनोमोन जोंनि खाथियाव ओंखारनाय अजगर जिबौ आं गोबां दिननिफ्रायनो बे जिबौखौ दिन्थिनो होनना सानगासिनोमोन आरो गोबां सम सिगाङावनो बा 2-3 बोसोर सिगाङाव बैखिनाव ओंखारदोंमोन भगतपारायाव आरो बे जिबौआनो बेयावनो गिदिंबाय थादोंमोन आरो बेखौ दिनै हमबाय आं नोंथांमोन दिन्थिनो हानानै जोबोद गोजोननाय मोनबाय बिदिब्ला कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जिबौखौ नायना बोरै मोनखो नङाना होमबा नंगौ नै बिसोरनि गामियावनो नों स्कुल थांखायो दिनै गाबोन थांगोन थिगानो मा क्लासाव फरायो 6 ना थेंक इउ बिदिब्ला बयनिसिमबो बाय बाय